गाइस बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनाव शान्ति सुक्ति जाखांनायनि उनाव बबे संसाराव नुवा सासे जोहोलाव बर'नि थाखाय नांनानै फैनाय सासे सेक्रिफाइस खालामबोनाय सासे सन्मान गोनां जोहोलावखौ बिदि जुनाद बादि खाबायनानै बोगथिंनानै खरआव लाबोनाय आरो शान्ति सुक्ति जाखांनायनि उनाव बबाहाय जेलाव लांफिननाय माला नुखो बेथ' शान्तिखौ भायलेट खालामनायसो जादों आरो लोगोसे दामाखाबाव नै नायबावदो जों आगानसे खारोब्ला जोंनि सुथुरा जोंखौ आगाननै होसोग्राया दंखायो बारग' एनडिएफबिनि जि हमायसा दङ बेखौ जोंनो मावगासिनो जोंखौ अभारटेकबो खालामनो साननाङा 4 बोसोर जोङो नोंथांमोनखौ नेबाय नाथाय कुनु दिन मोनसेबो मावनाय बा बिजि खान्दासेनिबो बारग' एनडिएफबिफोरनि समयसाखौ समाधान खालामनायनि खेत्रआव जों नुखायाखै आरो बिथांमोननि केस उइथड्रनि बेलायाव बबे पर्यायाव दं बेखौ आङो मिडियायाव बुंनानै दल दामना खोन्थानो इच्छा गैया जोङो थाबैनो बिथांमोनखौ उदां अख्राङाव मोनबोगोन बेयो निश्चित। अब्ला दिनैनि समाव बबे संगठना बारस'नानै खामानि मावदों बिथां आदामोन एक्स एनडिएफबि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि बिथांमोनखौ बारस'नानै सोर खामानि मावगासिनो दं मानो बिदि मावदों प्रश्नआ बे। स' हेलो एवरीवन वान सेकेन्ड वेलकाम बेक टु द चेनेल दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै फरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि नोंथां बयबो मोजां दं। राजखान्थियारि लाबालाबनि थाखाय दिनै जाथिखौ बेसेबां हाखराव खोख्लैनो आरो फाननो हादों प्रश्नआ बे 1 नाम्बाराव बेखौ जोबनाय फारसे सावरायहैगोन बेनि सिगां नैबे मोनसे खोथाखौ एमबाथा सार जाय एमबाथा सारा हारिनि थाखाय नांबोबाय गावखौ बावसोमबोबाय सेक्रिफाइस खालामबोबाय बेबादि जोहोलावखौ शान्ति सुक्तिनि उनावबो जे जेलाव लांफिननांगौ नङालै बिथाङा गनांगौसो शान्ति सुक्तिनि दारै माथो शान्ति जादों बे गवाब्ला प्रमद बर' सारा दिनैनि तारिखआव बख'नो हायाथाय हाया बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों शान्ति सुक्तिनि गेजेरजों बख'नो हायाथाय हाया बिथाङाथ' खमसे खम सासे जोहोलावखौ सनमान होनो हानांगौ बेखिनियाथ' थानांगौ शान्ति सुक्तिनि दारै बोरै सासे जोहोलावखौ बर'नि थाखाय जुजिबोनाय सासे जोहोलावखौ जुनाद बादि बोबथिंबायखो बोरै जाखो बे रायजो राजाफोर साननाय मारै जाखो बे बिहेभियारा मा आखु दिन्थिनाय जादों जोंनि सायाव लासिंसिं खालामनाय जादों जोंखौ बर' जाथिखौलाय रेसपेक्ट गैयै बिदि जायो नामा बेबो आफ्टार पिस एग्रिमेन्ट लोगोसे बिथाङा बुंबावदों दिपेन बर' सारा थांदोंमोन बिथांमोनखौ नायनो बिथांमोनजों रायज्लायनो बिथांमोननि गनायनि फारसे खोथा सावरायनो नाथाय बिथाङा बाथा सारा डाइरेक्ट बुंबाय गाव खामानियावसोमोन दा गावखौ लोगो हमाखै होननानै बुंबाय जास्ट थथ्राव बहाबा खामानिफोर थादोंमोन जानांगौ दा गावखौ लोगो हमाखै दा हमाखैब्ला मानो आरो मिडियायाव मानो दामबाय थादों दिपेन बर' सारा आरो बिथांनि जे मिडियायाव नभेम्बरसिम बिथांमोनखौ गासिखौबो एमबाथा सारानो जा आदा एक्स एनडिएफबि मोनानो जा डिआर नाब्ला सारानो जा बख'नायनि खोथा होदोंमोन एसुरेन्स बेखौथ' जों रायजो राजाफ्रा नेगोन दिपेन बर' सार नाथाय नैबे बाथा सारखौ मा खारनाव लोगो हमाखै मारै जा सैथोआ मा बेखौ फोरमायना होयोबा मोजां जायो आरो बिनि सायाव रायजो राजाफ्रा बांसिन आंनिफ्राय नलेज थागोन कमेन्ट्सनि गेजेरजों लिरना हरबानो जाबाय। लोगोसे जि हारिमु आदा बुंनाया जोबोद इम्परटेन्ट दिनैनि तारिखआव बिथांमोन खामानि मावबाय थानायखौ अफलाइन अनलाइन मिडियायाव होनासिया मावबाय थादोंमोन सोरबा नङा सोरबा सोर संगठन जोंबो मिथिनो लुबैयो नाथाय इंगितखौथ' मिथिबाय डाइरेक्ट बुंनो हाया जोंबो बिथांमोनाबो डाइरेक्ट बुङाखै नाथाय मानो गावजों गाव बिदा फंबायनि गेजेराव बिदि अभारटेक बानायलायनाय टारगेटआथ' मोनसे राजखान्थियारि लाबालाब दा अब्ला जि हारिमु आदाया बिराद इम्परटेन्ट खोथा बुंदों बेखौ नोंथांमोना खोनासंदो जोबनायाव कमेन्ट्स हरबानो जाबाय। जों पलिटिक्सखौ लानानै सावरायगासिनो दङ फाइनाल स्टेपआव जोङो लाबोनो हायाखै जोङो मोनसे सम फैगोन जेरावनोखि फाइनाल स्टेपआव फैगोन आरो बेयावनो गासैबो बारग' एनडिएफबिफ्रा जरदारै खामानि मावनानै पावारखौ हासिल खालामनानै लागोन नाथाय जों दिनैनि तारिखआव जि खामानिफोरखौ मावबाय थादों केस उइथड्रनि थाखाय जायदो सावरायनांगौ बेदों सावरायदों
बेखौ जोङो स्रोद स्रोद सिरि सिरि खालामनाय जादों कुनु मोनसे मिडियायाव जों लाबोआखैमोन नाथाय जोङो नुनो मोन्दों गुबुन गुबुन दल संगठनफोरा जोंजों थांफानानै मिटिंआव खोनासंफानानै बाहेरायाव ओंखारनानै दल दामनानै खोन्थानायखौ जों नुदों बेयाव जोङो बारग' एनडिएफबिनि जानानै दुखु फोरमायदों लोगोसे जेलाव थानाय दुखु खस्थ' लानानै जेलाव थानाय जोंनि मानगोनां बारग' एनडिएफबि बिथांमोनाबो दुखु फोरमायहरदों जेन जों जिखौ मावदों फिथाइखौ मोननायनि सिगां बेबायदि दल दामनानै खोन्थाथिङोबा मोजां जागोन मानोना जों आगानसे खारोब्ला जोंनि सुथुरा जोंखौ आगाननै होसोग्राया दंखायो बेनिखाय जों खारख' हाया जागोन बेनिखाय बेफोर खामानिफोरखौ दल दामनानै पलिटिकेल माइलेजनि थाखाय क्रेडिट लानो थाखाय सोरबा सोरबा संगठना क्रेडिट लानो थाखाय पलिटिकेल माइलेजनि थाखाय बिदि दल दामनानै खोन्थाथिंबाय थानायखौ बन्द' खालामनांगौ होननानैहा जोंनि बारग' एनडिएफबिनिफ्राय हिदान्त' जोङो लानानै दिनै एपिल खालामहरदों बिथांमोनखौ जाहाथे अननानै बिथांमोनाबो मानियो जेन बे क्रेडिट पलिटिक्स एबा पलिटिकेल माइलेज लानो थाखाय जेन नोंथांमोना बेबायदि दल दामनानै खोन्थाथिंबाय थाया आरो जों बारग' एनडिएफबिनि जि हमायसा दङ बेखौ जोंनो मावगासिनो जोंखौ अभारटेकबो खालामनो साननाङा जोंनि हमायसाखौ जोंनो मावगोन 4 बोसोर जोङो नोंथांमोनखौ नेबाय नाथाय कुनु दिन मोनसेबो मावनाय बा बिजि खान्दासेनिबो बारग' एनडिएफबिफोरनि समस्याखौ समाधान खालामनायनि खेथ्रआव जों नुखायाखै आरो नोंथांमोना लुगैखायाबो बेनिखायनो जोंखौ अभारटेकबो खालामनो नाङा मावनांगौ खामानिखौ जों मावगासिनो दङ दिनै इउनाइटेड फार्म अफ एक्स एनडिएफबिनि नाजानायावनो मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारा मोनसे खोथा होदों 620 जन मुंख्लं न'खरफोरनो थाबैनो मुंख्लं अनसुंथाइ होनाय जासिगोन बे फैदों आरो लोगोसे 1400 जन मुंख्लं न'खरफोरखौ थाबैनो भेरिफिकेसन खालामनानै उइदिन डिसेम्बरहालागै होनायनि खोथा फैदों लोगोसे जोंहा गोबां बारग' एनडिएफबिफ्रा रिहेबिलिटेसन मोनफुंजोबाखै बेखौबो बाजेट हमखाबाय उइदिन डिसेम्बर होजोबनायनि जोंनो खोथा होदों लोगोसे जथेस्थ'खिनि डेभेलपमेन्टखौ जोङो मोननो हादों जोंनि हमायसाखौ समाधान खालामनो थाखाय बेनिखाय जोङो जोंनि स्टाइलाव जोङो आवगायगोन जोंनि मावनो गोनांखौ जोङो मावगोन जोंखौ कुनु मोनसे दल संगठना इन्टारफियार खालामालासिनो बा अभारटेक खालामनो नागिरालासिनो बा जोंनि मावनायाव थाफायै रायजो राजानो दल दामनानै खोन्थाथिङालासिनो सिरियै थाथ'नायखौ मोजां होननानै जों एपिल खालामहरदों नंगौ बिथांमोनाथ' जेल होनबाथ' मिथिखायो दुखु खस्थ'आवनो थानांगोन न'खरनिफ्राय गोजानाव आरो न'खरखौ बिथांमोना जेब्लायबो सानहरो सिन्था खालामहरो बे न'खरखौ दोनथ'बाव बाखि 30 लाख बर'फ्रा मा जादों मा लोंदों मारै दोङो बेखौसो बिथांमोना सिन्था खालामहरबावो गावसोरनि दुखु दाहाया दोनथ'बाव मानोना जोङो थाङो रायज्लायहैयो सेन्ट्रेल जेलावबो थाङो जोङो सावरायहैयो लोगोसे काहिलिपारा टेनिबिबियान पुलिस केम्पआव जिहेतु रन्जन दैमारि सारखौ दोनदों बिथांजोंबो जों सावरायहैयो सावरायनायनि बेलायाव जों बेखौसो खोनायो नुबोयो मोनबोयो सोलोंबोयो जेन जोंनि हालामाव थानाय उदाङै थानाय बर' रायजो राजाफ्रा बोरै दं मोजाङै दंना गैया बेंगिरिफ्रा मोजां बेंदोंना बेङाखै बेखौ लानानैसो बिथांमोना दुखु सिन्था जाहरो गावबा गावनि दुखुआथ' दुखु दङसै खिन्थु बिथांमोननि केस उइथड्रनि बेलायाव बबे पर्यायाव दं बेखौ आङो मिडियायाव बुंनानै दल दामना खोन्थानो इच्छा गैया जोङो थाबैनो बिथांमोनखौ उदां अख्राङाव मोनबोगोन बेयो निश्चित खोनानो मोनबाय नोंथांमोना जि हारिमु आदा बुंनायखौ अब्ला आसा खालामबाय नाब्ला साराबो थाबैनो गगोन लोगोसे जोबजानाय गासैबो एक्स एनडिएफबि आदामोनाबो थाबैनो गगोन मोननांगौफोरखौबो मोनगोन जि हारिमु आदा बुंनायनिफ्राय जों रायजो राजाफ्रा एसे कनफिडेन्सआव फैबाय खारन बिथांमोना खुद नांबोनानै फैनाय खस्थ' मोनबोनाय दैदेनगिरि नालाय बिथांमोननि खोथायाव अजन थायो आरो बिथांमोननि खोथाखौ लानानै रायजो राजाफ्रा कनफिडेन्स खालामगोन आसा खालामबाय स' थेंक इउसै थेंक इउ वेरी माच फर वाचिं लाभ इउ